जोंदावा खामानिबो मावनो मोनसै रोंला जेबो मानसियानो बहा थाङोथाय नोंखौ मोजां मोनना नोंजों फैबाय दाथ' बांसिनसो खस्थ' मोनबाय माथो आङो मिजिंजोंबो एथबां बिदि खस्थ'द्राय नङामोन दंबाबो गैयाबाबो मिजिङाथ' आंखौ बेफोरबायदि माब्लाबाबो खालामामोन आंनिनो गोरोन्थि जाबाय नाथाय दालाय फस्थायबालाय मा जानो देनाय ओमफ्राय आंनि आइ फिसा हिनजावा मिलिसायाथ' दा देरबाय खोमानो खेबसेबो नुनोनो थाङासै मामि माब्लाबा सानो नोंखौ नायना फैनो आङो नाथाय बेफोरबायदि आं हानाय नंला मा मोखां लाना थांगोन दे आङो नोंनि सेराव आं निमाहा बिब्लाबो आंखौ निमाहा होथावना नङा गोरोन्थियानो जेराव आंनिखासोमोन मिन्थिला दे आरो मानसिनि खाफाला मानो बिदि जायो एखनबा समाव जि खालामनाङा बेखौ खालामफ्लाङो उनावसो फस्थायो बेबो गेसखौ माला लायगोनथाय फैसायाबो जाजोबासै मा खालामबावनो र' फैसाखौनो नागिरबाबो मोनाखै आंबो माबा मोनसे खामानिबो नागिरला मा जालांखोथाय न'आवनो थासोमनानै ओरैनो थायो मबाइल नायबाय थानोसै बिनिफ्राय जेबो खामानिखौनो मावनो सानला दाथ' गेस गैया खमसे खम बन जगार खालामना होनो हायो बेबो गैया बहाबा थांसै लोगोफोरजों बेरायहैनोसै आड्डा मारि हैनानै बिनिफ्राय फैफिना आरो आंखौसो रागा जोंफिनोसैलाय बाजै नानि औ मा खालामदों नोंलाय बाजै नै दङ ओरैनो मैगंसो सायदोंमोन आङो ए आं सबाय बिमासो एसे होनो फैदोंमोन बाजै बेनिफ्राय मैगं एसे दङ मैथा बांगालबो आयौ मानोथो लाबोबावलायनांगौ दे नानि बाहाया मिन्थिबा रागा जोङा जोङालै बाजै अबावलाय रागा जोंनो आं दङना न'निखासो आं खादोंमोन नालाय नोंनो एसे लाबोबाय आङो ओमफ्राय आदायालाय बहा दङ मानसिया गैया न'आव ओहो नोंदायालाय आरो बहा न'आव थाथेरो न'आवनो थायैसो जालांबाय मानसियानो बांसिननिफ्राय बांसिन मानोथो बिदिबा ओमफ्राय बाजै नों एसे बुंनो हाया आदाखौ बिदि बाहेरायाव बांद्राय दा ओंखार होननानै बुङोहाय बेसे बुंबावनो बेखौलाय बुंबाबो मानिया आंखौसो जि रागा जोंबाय थायो गावखौ माबा मोनसे बुंब्लानो दाय जाबायबो आरो आंहा सानो बोरै जालांथारखोबा बुजिनोनो मोनला सानसेबो मोजांखौनो रायलाया मिन्थिगौ नों आंजों मानोथो बिदि आदाया देनाय नोंखौबोथ' बे मोजां मोननानै लाबाय दा बिदि खालामबा जागोन नामा सैया सुखुआनो रागा जोंबाय थानाय मिन्थिला दे आरो हाथरखि हा हाबाब मा बुंदोंहाय बिसोर जोंनाव बेवहायसो फैबावदों औरा आबै आइखौसो बायदिसिना बुंबाय थाबावदोंमोन रायदोंमोन हा ओमफ्राय सोरनिफ्रायथो गावसोरनो मोनथिखोसै मोनथिना मारै बिदि फैलायखो जोंनाव जानोबो हायै बाथ्राखौथ' जों शेयारखौनो खालामाखैमोन अब्ला हा बिसोरलाय मानोथो मोनथिनानै जोंनाव फैखो बेबायदि ओमफ्रायथ' बुंनांगौमोन आइ नोंबो गोसो जानानैसो सिरि थाखादोंमोन होननानै गावसोरालाय मानोथो एरग्रां फैलायखो मोजां मोनाखै आं आबै बेबायदि फैनायखौ बिसिनिखौ फैनानै फैबाय ओमफ्राय मोजांबो रायलायबावाखै जोंजों बेबायदिसो नामा आफानि फेमिलिया नङा एबियाबा नङा माब्रै नङा होनखो नों आयै नोंखौथ' रायदोंसोना बिसोरो औ आबौ बारा थिग नंखाया बिसिनि फेमिलियाबो नोमाखौल' जेरावबो जेरैबो गोदोबो दाबो दाय होनो नागिरबाय थाबाय जाबायसै दे आयै मोनथिबाय जोब्बाय आरो बेखौलाय मानोथो रायलायबाय थाबावनो मोनथिबाय जोब्बाय नङा आइ हा जों ओरैनो मानो हगारनोमोन सानखौबो जों जेबो खालामैखायसो दा जोंसो बुजिना थानायखायसो नङाब्लाथ' गावस्रादि फिसालाया मा जागौमोन नाम थाङामोन बिहाबो नों बुजिना थानायखायसो दा आइ बेफोरखौ सानाखै नोंखौसो उल्था रायनो फैदोंहाय आंखौ मानोथो लेंहरि आंथ' बुंखादों आबै आइखौ जानला माला बेबायदि दाबुंफैथों होननानै आरो जुदि माबा एसेबां बुंनो गोसोबा आफाखौ थिनहर होनना बुंखादोंमोन आं खामानि गैयाहाय आबौ थिग नङा बिस्रा न'खराबो बिस्रा फेमिलियाबो नंखाया थिग आबा सना नों जेबो दा सान दे बेफोरखौ साननानै गोसोआव दुखु लाबाय थानाङा दे सना आरोथ' आं दंखायोना बिसोरनि जेबो गोनांथि गैया जोंनो नाथाय एथ' बेबायदि आरो बिसिनि न'खराबो आयै माथो खालामबावनो आबौ सना दे नोमायाबो आरो नोम्फाजों रायलायनो बादाबो होयो गावबो रायलाया हो माथो खालामनो हाबावनो अख्रा नालाय माथो रायलायनांगौ दे आयै आंहा जेबो बिदि सोमोन्दो लाखाला होननानैसो थाखादों नों आरो जेबो दामाबासै बुंबाय थानो नांला दे आंथ' बुङो आइ जुदि नोङो माबा संसार जानो गोसोबा थांदो थां मोजां आंबो थांगोन रायलायनो जमा नोंसोर बिमा फिसा सानैबो थांदो थां सानजों बेफोरखौलाय मा बुंलाबायदों नों आयै साननानो जुलियानो जालायलांबाय थुनथुलिजों माथो जाखो थांगोन आरो नोंखौ थांबाथ' बेबो जेबो बुंनो हायाना
नाङा आयै आफाया थुनथुलि आन्टिजों हाबा जाबाय हाबा जाबाय हाबाय था होमबा बेफोरबायदिनो आरो नै बिस्राथ' मोनथिबाय दाबा आरो बिस्रासो मा गन्डगल खालामो जोंथ' जेबो खालामाखै ओरैनो सिरि थाखानायसोमोन गावसोरासो एरब्रांगोबाय गोसोबालाय जोंबो मा खालामनो हायो मा खालामनो हायामोन आइ नोंनि बादा होनायावसो थादों आंबो नङाबा बे सानखौ उथायनानैबो लाबोनो हायो आं हो नोंनि सेराव आरो मानसिखौनो गोजौआव फाथायहरनो हायो आङो नाङा दे आयै बिदि गन्डगलखौ आं दाना मोजां मोनला अब्लालाय दालाय माथो सानबावखो बिस्राबोथ' मोनथिजोब्बायबा आरो सानाबो हाबा जाबायबा फिसौ सासेखौ लानानै नों अरायजो बिदि हारसिं थानोसै होमबा मानो हाया जानो आयै हायो खोथायावसो हायो आइ नाथाय बेसे खस्थ' मोनथिगौना नोङो मिथिगौ आयै जेरैबायदि आंनि फिसालाया दा देरबोखाबाय आंजोंनो बिदिनो देरगोन अराय जिउ सानदियालासेबोथ' आं नायबोखादोंना बिफानि नाम मोननाया आलदा खोथा जायो आइ मिथिबाय बेखायनो बुंबाय आङो आबै बिसिनि फेमिलियानो जा बोरैबाखा माथो बेनोथ'हाय आबौ माथो बुंबावनो सैयानो माखौबो एकदमबारे आंथ' माबायदि होनना नायनोसो लुगैदोंमोन नाथाय बेबायदिसो आरो बिसिना गियानाबो नङा आबा एसे दावराव जानायखायसो बेफोरबायदि जादों ए हा गथ'आबो नुनानै खोनानानै बुजिया जागोनखाय हो थेवबो आफायासो फैबावा दाथ' बयबो मिथिजोब्बायानो मा जाबावगोन आरो बे थुनथुलिया गनायनो नागिरबावलायाखै बेनिफ्राय जेन'बा दे नोंसोर हाबा जाबाय थिग दङ अब्लाबोथ' आं नोंसिनि लाइफआव थांनो सानाखैमोन ना मानसिफ्रानो बोरैथाय आरो सोर खोन्थाहैगो बिसोरनो बे खोथाखौ गासैबोथ' फैनानै थफब फैजोब्बाय बेहाय आंखौसो रायफैबाय दा सानल'सैसो आरो बाथ्राफ्राथ' क्लियार जाजोबखाबायना मोनथिजोबखाबाय सानाबो माबा नङा माबा मोनसे बुंखासिगोन आंखौ मोनथिगौ गोदोहाय आं सिंगेल थानायानो मोजांमोनलै थुनथुलिअ दाथ' साला बे दुखु टेनसन मा आरो बेफोरनो जोबनोसो थांला माथो आंनि लाइफआव आयु हाबाब गोसो थोनाय माबा मोजां मोननाय बेफोरनि माबायावनो माबा नामोन आं हाखरावनो थांनामोन सिगां समाव मालायखौसो नुयोमोन बेफोरबायदि आंथ' मालायखौसो बुंलायलायबावोसोमोन लोगोफोरखौसो देनांसो मोनथिगोन र' दुखु जाब्ला होननानै दा आंसो मोनथिबायलै दुखुआबो खम दुखु नामा बायदिसिना जालाबाय थायो आंनि लाइफआव आफायसो मालै आंनि लाइफआव बेफोरबायदि नोङो दुखुखौल' बांसिन लिरना हरथारबाय नामाब्रा सुखुआ बहा गोमालांजोबखो बेफोरबायदि दुखुलै सानदों बे हलंबानि बिफा आयु माबोरै बुंखादों बे सनियाबो बाथ्राखौथ' मा खालामनांगौ दे आंनि लाइफआव हले एबार जेनिबो माबा खमि गैला खोमालै दुखुआनो होन टेनसनानो होन एकदम फुरा मानसियानो डिप्रेसनावसो थांजोबसिगोन आङो आरो खाफालबो गाज्रि मा जालांलाबायखोथाय जेरावबो आसरितसो मोनलायलांबायलां बे सानानो जागोनदां फन हरगासिनो हेलौ सान थुनथुलि दासो हमबाय नोङो दासो हमबाय एथ' दहायनिफ्राय नेबाय थाबाय फनबो हमा ओमफ्रायथ' आं बेसेबा रायलायनो लुगैखादोंमोन नोंजों माबि आरे माबि दाथ' नों आंखौ लोगोबो हमो ना फन हरफिनो आंसो मोनथिगौ माबायदि मोनदों गोसोआनो जेरावबो इन्ट्रेस्ट गैयि जालांलाय लांबाय नों मानो बुजिया थुनथुलि नों मानो बुजिया दिनाय आइ होनबानो नों आंजों फन रायलायालासेबो थानोसै नामा बुजिदोंथ' र' सान अब्लाबो नोंना दायो आंखौ लोगो हमलाय मानसिया नाथाय सान आंबो नोंनो फन हरालासे गोसोआ मोजां मोनजायाखै र' नाथाय मा खालामनो बेफोरबायदि खोथाया सान दा बाथ्रा नंमारगौसो ना होननांगौ जाखो आङो बेफोरखौ दङालै थुनथुलि बेबायदि जानोनो हाया नों बोरै सानखो आंथ' खालि नोंनि ल'खासोना आं गुबुननि जानो हाखाया बे सनाखौ आं मिथिया दे आं दायो फैगोन नंगौ ओमफ्रायथ' ना नों जुदि आंजों फैयोबा ना आं नोंखौ दानो न'आव लाबोखागोन आबै आलासियाबो नायनो लुबैगासिनोखा नोंखौ दासो बिराद मोजां मोनबायलै आं गोसोखौनो नों आंनि फनखौ हमबाय आंजों रायलायबाय जागोन दे लाखिथ'बाय सान आं फैगोन जायखिया बोरै बावनोब्रा सानखौ आं हाया बेबायदि आंथ' बोसोर मोजां मोननानै आं सानजों बोरै गोजान जानो आलासि सोरबा फैबानो दसे सम फैनायावनो इसेबां मोजां मोनो बिनि उनाव थांफिनबा बेसे खालि मोनो आरो नोंथ' आंनि जिउसोना सान आइ थुनथुलि थांनाय बै बासना एसे सुनाय ओमफ्रायथ' बहा थांखोसो सिरि नंबाय थादोंमोन आं नोंखौ
हा? मा बुंदों बाजै हाथरखि? जेबो नङा। बे हाथरखियानोथ' सोर बाजै? बे मुंखौ आं खोनाबायानो थायो। बोरैबा मोनो आङो। जेनेबा सोर नों सिनायो सोर हाथरखि? दाथ' मा बुंबावनो। नों बायदिनोमोन हाथरखिया। आरोथ' एखे महर। दुखुनांथाव नाथाय बे बुहुमावनो गैला बियो। दे होमबालाय बाजै आंबो थांनोसै। नों बेखौ लाखिदो हाथायावबो थांनांगौ। दिनै आफा फैगासिनो ना सफैसिगोनानो बियो दायो। मा आफा फैगोन? औ बाजै नोंहाबो फैनो नागिरदों। बेनिफ्रायथ' नोंबो फैदो जोंनाव आफा फैबोला। आं रायलायनो खोन्थागोन र'। माबा आफाखौ आइजों मोजां रायलायनानै नोंखौ लिंहरनो बुंगोन आङो। आइया मानिगोन ना दा बे? मानिनांगोन बाजै आइयाबोलाय सानबेसे रागा जोंनो हानो गावनि फिसाखौलाय। दाथ' नोंबो जोंनि फेमिलि मेम्बारसै ना। आंहाबो खामानि गैयाबा थांजागौमोनहाय हाथायाव। नाथाय दा नै नोंदिया फैबा दानो रागा जोंलायगोन। बिनिफ्राय माबा बाजै आङो बेदरसो लायनो थांनो नागिरदों। नोंसोरनोबो एसे लाबोफानोसै आङो। नांलायला नामा अखाफोर? मानोथोबाव नोंसोरल' लाबोदोदां। नङा नङा बाजै फैसाखौ आं होगोन। जेबो नङा दे आं लाना फैगोन एसे। आरो नोंसालाय सानैल'खासो ना। आदाजों बाजैजों है थोयोलै। फवासेबाबो थोखागोन ने? आगायलायोसो फवासेबा। दे अब्लालाय। आइयाथ' माइ गायनायानो फैयाखै दाबो। बेनिफ्राय आंहा दिनै थांथ'वासै मैया थांबायना। न'नि एकदम खामानि माखासे दंथारोमोन। आरो बिदिनो आरो बेहायनो थांनाय जायासै आङो। दे होमबाना बाजै थाथ'दो। आरो नानि साहा लोंलांदो दहाय नोंदानो फुदुंनाय दङमोन एसे। आं गरम खालामहैनोसै। गेसाबो जोबना होबायहाय। आयौ नांथ'लाहाय बाजै आं खान्थाल जानानैसो फैदों। आरो साहा लोंनो नांथ'ला दे थांग्रोनोसै आं हाथायाव। दे बिदिबालाय। नै जालायबाय बेना आंखौसो बासन सुनो थिनलायबाय। आं बासन सुनो बादोंलै। हा बिदिजों जागोन भाइ अलसिया जानानै। अलसिया मोदाय हाबनाय थांना थांनो। थां सुइ थां गंनै गंथामल'खौनो। आरो आंहा नै माइ गायबाय बायनानै दिननो माया बेफोरखौ सानाखै? मोनजागोन बिदिबा माइरङा ओंखामा। नै जाम्बिलाय रसा नांबाय बायो दखानाव लायबानो मोननायानो। दाथ' नों सोलाबिखायसो नङाबालाय माइसो गायबावनांगौमोन नोङो मिथिदों गथ'आ। सिगाङावथ' हाजिरासो गायहैबावनांगौमोन बावदों बेफोरखौ। दासो एसे खुसि जाबाव नोङो। जेबो गायनाङाखै फुनाङाखै दाथ'। आंनाबो खस्थ' जायो खामानिया। नोंनियाबो नोंनि जायगायावनो थाबाय आंनाबो आंनि जायगायाव थाबायब्रा। थेवबो दाना थोरसि लथाखौ आं सुनो बाबायलै। साख्रि मोनबाय होनबानो खामानि मावनो गगोन सानदों नामा? मावनांगोन बेथि। नि एसे एनैखौलाय मावनो हाखायो आथिं दं आखाइ दङ। मानजिबाथाय नायै आङो। मानजिनो बानायफोरखौ थिननाया मानजिमारगोन आं दा। आइ फिसा हिन्जाव मानजिबालाय जोंगोनसो दा नङा होमबा? एकदम आयना बायदि। दे आइ फिसा हिन्जाव मानजि। आरो गोसोफ्राबा आंना थिग नङा। गोसोफ्रा बेस्थ' जानायनि थाखायनो खामानिफ्राव एसे गोसो होनांगौ आरो। होमबानो बे नंबां जाबां बेफोरखौ साननाय नङाना नोङो बावलांगोन। बावा माथो दा इसेबां गोरलैयै। दे ओमफ्राय बे फाग्लाया फनथ' हराखै जावैसो मोजाङा? हरदोंमोन अमाखै आङो। दे आइ बिदिनो नाजालांदो बावलांनो। बेफोरबायदि मानसिजों थाबाय थाना खुनु लाब गैया। नों मिथिबाय नोंनि खामानियावल' गोसो होलांदो। देनांफोर मोजांखौनो मोनफिनगोन दे खाफालाव दङबा। नाङा आंनो नांग्रां बाया नोङो लाबानो जाबाय। आयै हामगौ बिमाखौ बेबायदि उल्था बुंफिननो। जानला मानला मोजां सानबा बेना गाज्रिसो नङो। आं बेनि आखलखौ नायनासो बुंदोंहाय आइ। मा जादों जारौ नोंलाय दाबो उन्दैसो। बेफोरबायदि जों माने संसार थाखानायजों बोरै संसार जालायखोहाय बाथ'दो दे आइ आं रायलायनो गोसो गैला बेफोरबायदिखौ। दे जायखिया बे फाग्लाया फैबावनोबो हागौ आरो दा ओंखारथार गाबजिबाबो। आं दङ आं रायलायगोन नों ओंखारनाङा। आरो फन हरबाबो ब्लक खालामनानै ला आइ बेफोरबायदिखौ हमबाय थानाङा। हायावलाय मानोथो दामफ्ले जिरायना थालायखोसै लेवारफोर बागोन एम्फौ बागोननो। माथो जाखो आं जिरायनायालाय आंहा जिरायदों गोसो जादों आरो। बेफोरबायदि हाग्रायाव गेजिरायबायोहाय मेरला जायगा लांदां थानानै। लेवार बाजागोन नोङो फाग्लि गथ'। फैद' थोरसिया सुफैद' आरो आं बैयाव गाइखेर नागिरहैनि। साहा लोंनो जि लुबैसोदां। दहायबो आलासि फैबाय गैला गाइखेरा। जोंनाव दे सोर आलासि फैलाबाय थायो नङा लाल साहा फुदुंना होनो हाया आरो गाइखेरखौ जोंहा लोंनांगौ। आलासि फैफेरै फैनायखौलाय बोरै बिदि लाल साहा लोंनो हरनोसै। सोरमोन बेलाय सोर मोद्ला ना मोद्लि? हामगौ बिदि बुंलाबाय थानो। फैदोंमोन आरो सोरबा आलासि। दे थोरसिया सुफैदो आइ थोरसिया सुफैदो। आरो दायो दखानाव थांनानै माबा बेदर एसे लाबोफाय
फैसाखौ आं हरगोन नोंनिजों बायनाङा आं हले थोरसि-थौ जेबो मोनथियालै एकदमबारे होख्लायखागोनसो आङो मानजिसिन दा माबा एकदम मोनसेबो बाखिदों आंखौ मानजिनो थिनदोंना नोङो लेवार हरबालाय लेवारखौनो बोफ्लावनानै गारगोनसो आङो ओरैनोबा रागा जोंखादों लेवारावनो हेगारगोन आंनि रागा जोंनायखौ माथोंलाय आंनाव लेवार एम्फौ माबा माबि गावखौनो बोफ्लेजोबगोन आं बे आयंआबो मालाथो फैबावगोन जाखोबा आंनो हरफानानै थास' बिबारखौ आंहासो दानाबा जारला जाबायना थास' बिबार लानानै लाजिनाय मोनलायलांबायलां बेखौ लांफाग्रो होनना हरबाय दाना मानसिया थाबोबायसो सोरबा लोगोजों थै बेबायदि जायोनालै बेखौबो एसे लांनांगौ होनदों आइया लांफानोसै आङो अमा बेदरबो बायनानै लांनांगौ थास' बिबार अमा बेदर जायनो मालाय आइया दे आरो मेहेर आयंखौ दसे नेबावथारसै हाथायाव ओमफ्राय बेखौ फाथायहरनोसै जाबाय ओमफ्रायो थांसै आङो अखायाबो रेनकटबो लानानै फैयाखै हाबावबायसोना जारलालै आङो हाथायावबो लांग्रोनो हानाय नङाना दा आंखौसो बेखौ लांदों नंगोन ना थास' बिबारखौ जानाय नङा आयौ बेखौथ' माहि बायदिसो मोनबाय आं माथो र' गाबज्रिनायनि आङो माहिर गो माथो अखाफोरसो नामा आरो नोङो मा खालामबाय थादों नों बेयाव ओहो थास' बिबार लालायलायनानै थोद बेखौसो लोगो मोनबावबायना आयौ माथो एथ' बुरजा थास' बिबारबो लादों नों मा खालामहैनांगौ जाखो ना हाथायाव लांनो नागिरदों थोद आं लाङाना बेखौ माने आंनि नङा बियो आयंनिसो दा आयं सासेनि आरोना माने आइयाबो बिहरदोंमोन नालाय बे आयंनाव दाना गावहा फैग्रोआसै आंजों ससे फैफाना थास' बिबारखौसो हरग्रोबाय गावहा थाबोबाय सासे लोगोजों बेखौनो नेबाय थादों आङो दा फैबाय दं बियो आंबो हाथायावनो थांनो नागिरदोंथ' ओमफ्रायथ' बेबो सासे बे जायलानिसो बिनानाव बिनि बिदायाबो आंखौ लाइन मारिजोंसो जाबावदोंमोन नामा दाख्लै गावसो खुद आंनि बिब'खौ लानानै खारदों मानसियाबो ओमफ्राय आंजोंसो रायलायफैथारबायना माहिर दाख्लै आदा बुंनायखौबो नों गाज्रि दामोनसै माबा आयाबो आदायाबो नोंखौ जे बायदिसिनाल' बुंफ्लांबाय थायो औ बेनिफ्रायथ' आरो नों आंनि आलासिसो जाबावबायबा आं बेखौ मिथिथारामोन माहिर जे बाजैया नोंनि बिब' होननानै माने जों आदानि बाजैया सोर बिब' माबायदि बिब' आं बे बिब'खौ बिब' साना खोनासंनानै लाखा नोंबो आरो नोंनि नोंदायाबोथ' आंखौ एसे रायलायनायखौनो मा बुंदों लाइन मारिदों होन्दों नामा गावसो खुद बेबायदि बे मानसिया नों गाज्रि दामोन नोंनि नोंदाखौ बुंनायखौ नाथाय बिनि आखला बिदि बुंजानायखा नालाय माहिर बाथ्रायानोथ' मामार आंथ' जेबोखौनो मिथिया बेखौल'सो मिथियो आदाजों बाजैजों मोजां मोनलायदोंमोन बिनिफ्राय एसे माखासे दावराव जानानै बाजैया जोंनाव फैनानै माने जेनथेन हाबाबो लाबाय आदाया नाथाय दा बिदिनो आरो आयाबो रागा जोंनानै जुदा जानानै दङ बिसोर हाबा लालायदों मालायदों आं जेबो मोनथिया खबरबो लानोथ' सानखाया नाथाय थेवबो नोंनि नोंदाया आंनि बिब'नि फिसायसो जाबायना दायो माने नोंजोंबो रिस्ता जाबाय दाथ' बुंनो थाङोब्ला आं मानो रागा जोङो नोंदाखौ गोदो आंनि आब'खौ लानानै खारदों बियो दे अब्ला सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसैलाय मोजांबाबो गाज्रिब्लाबो दसे सम नुजाफैलायबाय ओमफ्राय दिनै जों थांथ'नोसै लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों मेहेरा बेनिफ्रायथ' आंनि बे लास्टाव बुंनायखौ सोरबा बुंलायाबाबो जायो होनो आरोना नाथाय बेबायदि नङा मानोना आं लास्टाव बुंखाथारोखा बे आं बुंनो मोजां मोनो नालाय आरो आंनि गासिबो भिडिअ नायबानो नुखागोन जे आं लास्टाव गुड नाइट बयखौबो लाभ इउ होननानै थांखायोखा स' जेबो गाज्रि मोना आरोना मानोना जोबथारनायाव आंहा रायलायलाङाबा आंनि सनामोनजों गोसोआ बोरैबा दुखु मोनोना बेखायनो नोंथाङाबो गाज्रि मोननाङा आंबो गाज्रि मोना आंहाबो बुंनो मोजां मोनो नालाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर अके होमबा थांथ'नोसै मेहेरा लाभ इउ जेबो प्रब्लेम जायाबाथाय फैफिनसैलाय आरो आङो दे होमबा सनामोन आंनि लोखिमोन जायफोर मोनायाव नायबाय बयनिसिमबो गुड नाइट आरो जायफोर फुङाव नायबाय बयनिसिमबो गुड मर्निं मेहेरनिफ्राय